बड़ांना न' सिङाव बेसे थाबाय थानोब्रा बाबा बाहेराव दसे ओंखारलांनि गामियाव go back दे corona go back corona go back corona go back टिरिट' बेसेबां थाबाय थानोब्रा न' सिङावलाय मोदोम मोखांसो बुजोबलाय लांसिगोन एसेबो इन्जय खालामनो मोनाबा होद जोंलां इन्जय माबोरै इन्जय नांगौ नोंलाय मा दं नोंनि न'आलाय ना टिभियानो दं ना कम्पिउटारानो दं ना मायानो दं गोसोथोनायबोथ' गैखाया आंहा सानसे सानसे बरिं सोरजों मा खालामथारनांगौ बे थानांग बिदिसो बुंबावबाय टाइम पास खालामनो मबाइल कम्पिउटारावल' बेसाद जाहैबाय बै लेखा मोजां मोजां मानो फरायनो थायाखै न'नि खामानिखौथ' एसेबो मावखायानो आरो बै मासखौ मानो गानाखै नोंसोर बायदि सांग्रांथि गैयि थाखायनो कर'ना भाइरासआ बारासिन गोसारदों गावजों लोगोसे गावनि न'खर समाजखौबो खैफोदाव खोख्लैफायो भाइरासआ गावसिम होसोना फैया बेखौ गावसोरनावबो फैयो हे जाबायलै नोंनि फाथा लेक्सार गावहालाय माथो बाहेरायाव लावथब खुगायावल' सब सब डक्टरखौनो जानो हागौमोन नोङो बे थानांग बिदिसो बुंबावबाय ओइ बिमा खोनादोंना नोंसालानि रावखौ आयु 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 दानिफ्राय माबायदि उल्था उल्था बाथ्रा बुङो बियो जों 30 डिग्रिबा बिसोर 90 डिग्रि होद बाब जागोनलै बिसोरजों रावनिबोथ' मेसेज कल फैखायानो सोरनावबा सिख्लाफोर नाम्बार बिहरनाङाबा बाददा सोंखौल'सो गोसो दरजा बन खालामना जायगा बागाव न' सिङाव थानानै कर'ना भाइरासजों दावहा नांनांगौ कर'ना भाइरासखौ फेजेननांगौ लकडाउन जादों लकडाउन जादों बाबा मा दावराव डेन्जार भाइरास हे बाबा एम्फौ मासे फैदोंमोन बुथारदां बेखौनो गोराब्रा आया मासे गोरा आयु होद जायालाय जों शाला सहस मोनदे दासो आयौ बाब आयौ साख्रि मोनाबा बन फानना जानो सानाया होद जायालै जानाय नङा Rồi ăn chứ no no
जालालै मा खालामनोब्रा होद नारखेनावनो फन खालामसैलां हेलौ नारखे एसेबो जाग्रा लोंग्रा गैया नामाब्रा आलु बाथोन जागासिनो मा दाउ फेन्दा होद थांगासिनो नोंसानाव होमबा नंगौ होद थांगासिनो दे थांगासिनो अ दे फै थांगासिनो आफाया बहा थांदों नानि आफाया जोंलाय मा मिथिगौ खिनो थांदो खोमा होद आंखौ खोथाना दै आं बाहेरायाव थांनो नागिरदों कर'ना भाइरासजों दावहा नांदों डेन्जार भाइरासजों दावहा नांदों कर'ना भाइरासजों दावहा नांदों डेन्जार भाइरासजों दावहा नांदों होद माथो सानथायार गाख्ला मोनसो आया नोंसोरथ' बेंगालरसो खामानि मावनो थांदोंमोन बन्द'आव बोरै फैखो ए होद भाइरासआ लाबोफैयाखैथ' होद मा भाइरास थालाबायनोब्रा जोंबा खारखुमानासो फैदों चेकिं खालामदों बुंनायखाय होद बुरुफोर मालाय बेमारखौ नायजानोसो नागिरो नोंसोर खारखुमादोंसो होद गोरों दा होद जालालै बिसोरजों आंहाबा दाउ फैना जानो थांनो नागिरदों दे बाबुमोन दालिदो दाउ फेन्दादोल' जादो ओरैनो जासाबदो जागोन दे माथो दे जासाबदो दे जासाबदोलै फंबाय दाउ फेन्दा होननाया मेगंसो जाबाय माथो होद लोगोफोर मा नायबाय थाखोलै साबसक्राइब लाइक आरो बेल आइकनखौबो थुना होदोलै मोजां मोनदोंबा शेयारबो खालामना होदोलै